मैदोमा खनजिथा आरो दैदेनखौ गोबां बाथ्रा बुंनानै भिडिअ लाबोदोंमोन, बिथांमोनखौ गोबां सोंखारिदोंमोन। नाथाय बेबायदि मानसिया मा मोखांजों माने खनजिथाखौ लोगो हमनानै आरोबाव मा मोखांजों बिथाङा रिल्स बानायनो हाबावखो, जेराव बिथाङा बुंदोंमोन नानेखा ब्रेव ब्रेव गोनां हिनजावजों मालाबाबो भिडिअ बानायाखै बा बानाया होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिनि साननैसो उनावनो बियो बेखौनो लोगो हमनानै माने आरोबाव भिडिअ खालामबाय। बिथांनि बैसोरखौ रायनाय बुंनायनि ओंथिया बबाव थाखो? बिथाङा खनजिथाजों रिल्स बानायफायोबासो, भिडिअ बेजों एलबाम बानायफायोबासो फेमास जासिनसिगोन आं होननानै सानबाय नामा? बिथांखौथ' आङो गोबां समावनो माने गोबां मानसिफोरखौ माबा मोनसे दाय खालामोबा, सोरखौबा माबा मोनसे गाज्रि नुयोब्ला ओरैबायदि माने गोख्रों माने गोखा रावजों आं बाथ्रा बुंहरनाय नुयो। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, दिनै आं मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होननानै आरोबाव दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैबावदों। नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव दिनै सावरायनो नागिरदों। आं सावरायनो नागिरदों दिनै मैदोम फंबाय। साननैसो सिगाङाव खनजिथा आरो दैदेननि बाथ्रा फैदोंमोन ससियेल मिडियायाव, बेनो जोबाखै। बेनिफ्राय बे मैदोम फंबाया गोबां बाथ्रा बिसोरखौ बुंनानै माने रायनानै बायदिसिना बाथ्रा बुंनानै माने भिडिअ लाबोदोंमोन। नाथाय बेबायदि मैदोमा दिनै जाय खनजिथाखौ रायसोगारदों बेजों मालाबाबो एलबाम बानाया, नानेखा ब्रेव ब्रेव होननानै बुंलायदोंमोन। नाथाय बे मानसिजोंनो दिनै बे लोगो हमनानै माबाबाय, बेखौ संसारा नुजोबदों, माने रिल्स बानायबाय। अब्ला बेबायदि मानसिखौ जों गाबनोसो ना मिनिनोसो ना गियानिसो होननो ना गुनिसो होननो? मैदोम फंबाया सानबाय नामा बर' समाजाव रावबो साननो हाया, बुजिनो हाया, गोरों गोरा रावबो गैया होननानै? बर' समाजखौ बियो खोमायाव खेबनानै फिदिंनो हानाय बायदि मोनदों नामा? बे बुंदों जे आं क'क्राझाराव फैनायाव ओरैनो दसे दान्दिसे लोगो हमनो होननानै लेंहरदोंमोन दाख्लै आं बायदिसिना बुंनायखौ रायलायनो। आरो समाजा ससियेल मिडिया रायजो राजाया बुङो बेबायदि भिडिअ लाबोबाय थानो नाङा होननानै, ओंखायनो आं लोगो हमनानै बाथ्राखौ रायलायनो होननानै दिनै लोगो हमबाय होननानै बुंहरो। नों मा सानदों? मैदोम फंबाया मा सानदों? जोंनि बर' रायजो राजाखौ जाम्बा जाम्बि गोजा सानदों नामा? जेबो साननो रोङै, बुजिनो रोङै गोजा बायदि मोनदों नामा? जानला मोनला बाथ्रा बुंबानो बेखौनो मानिलाबायनाय, ओं होननानै थालाबायनाय। गोरों गोरा गोबां दङ जोंनि हारिनि गेजेराव, बयबो साननो हाजोबो, बयबो बुजिजोबो। नों मा बुंनो सानदों? बे मैदोम फंबाया मा बुंनो सानदों बेखौ गासिबो बर' रायजो राजाया बुजियो। ओरैनो सनस्लिबनो नागिरदों मैदोम फंबाया, खिन्थु बेयो मा बुंदोंमोन गावनि भिडिअफ्राव नायथों बियो। खनजिथा आरो दैदेननि सायाव मा बाथ्रा बुंदोंमोन बियो? बेबायदि मानसिया माने बर' रायजो राजाखौ जाम्बा जाम्बि खालामनो नागिरदों दा। बेजों दा रिल्स बानायदों बियो। ना बियो सानदों नामा खनजिथाजों भिडिअ बानायबासो आं बांसिन फेमास जासिगोन होननानै? थाखा फैसा गरसे गरनै खामायनो थाखायनो समाजाव माबायदि गाज्रि प्रभाब गोग्लैगोन बेखौ नोंसोरो मिथिगौ, साननो हागौ। नोंसोर साननो हाया, नोंसोरहा लाजिनाय गैया, जोंहाथ' लाजिनाय दं, जोंहाथ' साननाय दं, बा समाज संसारा लाजिनाय दङ। बेनिखायनो आं दा बुंनो सानदों, बे सासे इउटुबार फंबाय, बे मा नाममोन, SB फाइल्स ना माबा, बिथांखौ आं नुगासिनो दं। बिथाङा मोजां बाथ्रा बुंदों, माने बिसोरो जोंनि समाजानो बिसोरखौ माने लाइ होयो होननानै। जेरैहाय बिसिनि
भिडिअ'आनो जा बा एलबामानो जा बा माबा मोनसे रिल्सआनो जा जोंनि समाज संसारा नायो गाज्रि दृश्य खोनासंथावै राव बाहायबाबो बिसोरनिखौ नायो लाइक कमेन्ट हरो बेनिफ्राय मोजां भिडिअ'फोर खालामोब्ला थारैनो नंगौ बे खोथाया सैथो मोजां भिडिअ'फोर खालामोब्ला बेफोरनि मोजां भिडिअ'आव रावबो नाया भिउसआनो फैया लाइक कमेन्ट साबस्क्राइबार गैया जायफोर माने बेफोरबायदि गाज्रि भिडिअ' लाबोयो बेफोरखौ जोंनि समाजा बांसिन नायो गतिके बे गाज्रि भिडिअ' लाबोग्रा बा समाजाव गाज्रि प्रभाब खोख्लैग्राफोरखौ लाइ होग्राया जोंनि समाजानो बायदि मारबो बिसोरो लाजिनाय रोङा आरो साननोबो रोङा जोंनि समाज आरो संसारादि बेफोरबायदि गाज्रि अश्लील भाषा बा अश्लील दृश्यफोरखौ जोंनि बर' समाजा एक्सेप्ट खालामा बेखौ बिथांमोना जेबो साननो रोङा लाजिनाय गैया खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो होननाय बायदिसो बेनिखायनो आंबो गुरै खावलायदों जोंनि समाजखौ बिसोर जेखि दिन्थिया मानो रिल्सआनो लाबोथों माबा मोनसे एलबामानो लाबोथों बा माबा मोनसे भिडिअ'आनो लाबोथों जोंनि रायजो राजाया एक्सुवेलि बिसोरखौ सापर्ट खालामनो नाङा नायनो नाङा बिसोरथ' लाजिनोबो रोंखाया नालाय बेफोर खोथाखौ जेबो साननोबो रोंखाया होगासिनो होगोन मावगासिनो मावगोन मावबाय थाथों खिन्थु जोंनि समाजा बेफोरखौ माने नायनो नाङा जेसेबांनो नायो एसेबांनो बिसोरखौ थुलुंगा होनाय जागोन जेरैहाय सोरबा खोथाखौ आं बुंसै सोरबा माने बिराद गाज्रि भाइराल जायोब्ला गाज्रियाव भाइराल जायोब्ला आरोखि मोजाङाव नङा गाज्रियाव भाइराल जायोबा सिगांग्रो मानि जासिगोन भाइराल गाज्रि बायदिसिना बुंसिगोन बिनि उनाव बै गाज्रि बुंजाग्रा भाइराल जानाय गाज्रियाव भाइराल जानाय मानसिया जुदि ससियेल मिडियायाव भिडिअ' लाबोनानै हगारबाय थायोब्ला मोसानायानो जा माबा मोनसेयानो जा दिन्थिबाय थायोब्ला बेखौनो मालाय स्टेज प्रग्रामाव लेंहरबावनोसैसो बेफोरो माने समाज आरो संसारालाय होनाय जायाखै बेबायदिनो गोबां दं आं दा नामखौ बुंला जोंफोर बुङोबा बिराद दाय जायो बेफोरखौ भिडिअ'खौ लाबोनो अधिकार गैया होननानै आंखौ मैयाबो सासे बुंहरदों माने माबानि बे मा नाममोन आं गोसोआव लाखिनो हायाखिसै बुंहरनाय मानसिखौ माने बे उन्दै बैसोआवनो हाबा जानानै खारलांफिननाय बे भिडिअ'खौ आं लाबोनायाव आंखौ सासे मानसिया बुंहरदों बेफोर भिडिअ'खौ लाबोनो नोंस्रा जेबो अधिकार गैयानो जोंहा अधिकार गैयाबा सोरहा अधिकार दं माने आरो जों लाबोआबा जोंखौ लाबोजानो बायोब्ला भिडिअ'खौ नोंसोर गाव गावनो मानो होनानै लाग्रोयो बेनिफ्राय सावरायलायनो गोनां जायो संसाराव समाजाव माने गासिबो मानसियाथ' इउटुब चेनेल खुलिनानै लाजोबाखै जोंनि समाजाव बा गोबां मानसियानो इउटुब गैया गावनि साननायफोरखौ भिडिअ' नायनानै माबा मोनसे साननानै बुंनो सावरायनो सानोब्लाबो माने फिनहरनो बा उत्तर हरनो थाखाय सोरबा इउटुबारफोरनि थ्रुयैसो माने रायजो राजाया खोथाफोरखौ सावरायहरो आरो बेबायदि भिडिअ' लाबो बुंहरनो बा माबानो रावहाबोथ' इसिबां माबा थाया जायहा जेरैहाय आंहा इउटुब चेनेल दङ बा फेसबुक दङ आंहा दा आङो माबा मोनसे लाबोयोब्ला माने इउटुबाव बबेबा मोनसे जेरैहाय नै दा मैदोमनि बाथ्राखौ आं लाबोबाय थिग बेबायदिनो आंनि भिडिअ'आव सोरबाया गोसोनि साननायफोरखौ बुंहरसिगोन बेबायदिसो संसारा माने उत्तर होनो हायो दा बेनिखायनो इउटुबारफोरखौ बुङो नोंस्रा बेफोरबायदि भिडिअ'खौ लाबोनो जेबो दरखार गैया होननानै खिन्थु इउटुबारफ्रा भिडिअ' खालामनानै लाबोआब्ला ससियेल मिडियायाव लाबोआब्ला बे संसारनि मानसिफ्रा माबायदिथो मिथिगोन माबा मोनसे जाथाय जानायखौ बे संसारनि मानसिफ्रा माबोरै मिथिगोन दा इउटुबारफोरनि थ्रुयै मिथियो इउटुबारफोरनि थ्रुयै रिप्लाय हरनो हायो बेबायदि आरो खिन्थु आंनि बुंनाया बेनो माने जायफोर माने जोंनि समाजा जाय खोथाखौ माने एक्सेप्ट खालामा बेबायदि दृश्य अश्लील भाषा जायफोर माने जोंनि समाजाव माने गाज्रि प्रभाब गोग्लैगोन बा खोख्लैगोन बेबायदिखौ लाबोग्रा भिडिअ' लाबोग्रा मानसिफोरखौ रायजो राजाया सापर्ट खालामनो नाङा नायनोबो नाङा लाइक कमेन्ट जेबो हरनो नाङा आरो स्टेज प्रग्रामफ्राव बिसोरखौ लेंहरनो नाङा खनजिथायाथ' मालाय सोरबा बायदिबा लाजिनानै ओंखारायानो जासिगौ थेवब्लाबो बेखौ मालाय नायग्रायाबो जोबा होमबा जोंनि समाजखौ मा बुंबावनो दा मैदोम फंबाय बायदियानो
बेखौ थिग बाथ्रा बुंबाय। दा गावनो हनै माबा खालामनानै बेजोंनो लोगो जानानै आरो रिल्स बानायहैलायबाय। होमबा नों सोरखौ फोथायनो? जोंनि समाजनि मानसिफोरखौ नों सोरखौ फोथायनो? रावखौबो फोथायनो हाया। रावखौबो फोथायनो हायि बायदिसो जालांबाय जुगानो। बेनिखायनो जोंनि समाजाव गोरों गोरा मानसि जोबाखै, रोंनायनिफ्राय रोंबोगासिनो दं। गोदोनि बायदि जाम्बा जाम्बि गैला, सोलोंथाइ गोनां गोजा मानसिसै। बेनिखायनो समाजनि गाज्रि समाजखौ जायफोर माने लेथ्रा खालामनो नाजादों, बैसोर बायदिखौ समाजा बैकट खालामनांगौ। बिसोरखौ भिडिअ'आनो होबाय थाथों, बिसोरो मा खालामबाय थाथों ससियेल मिडियाआव। खिन्थु जोंनि रायजो राजा, जोंनि समाजा बिसोरखौ माबानो नाङा, लाइक होनो नाङा आरो नायनो नाङा। बिसोरनि माबाफोरखौ, भिडिअ'फोरखौ लाइक कमेन्ट हरनो नाङा। आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।